गायदे आरो हेलेना बिथांमोननि थैनाय सानखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बर' हारिनि गेजेराव मोनसे जाथि सिबिनायनि जाथि अननायनि मोनसे मेसेजखौ होनो नाजादों। मानोना गायदे आरो हेलेनाया बर' जाथिनि थाखाय जे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' माहारिफोरनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थांखियै आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि जे सोमावसारनाय जादोंमोन, बे सोमावसारनाय समावनो गासै सुबुंफ्रा गाव गावनि बिहोमाफोरखौ होनानै गालांदों। सोरबाया जाहोनायजों, सोरबाया आलासि सिबिनायजों, सोरबाया गावनि हानायखौ मावनानै होनायजों आरो सोरबाया आफादफोरनि गेजेरजों मोनफा मोनफा अबदान होलांदों। आरो थिग बेबायदिनो गायदे हेलेनायाबो बै समाव गामिनि सासे साधारन बिमाब्लाबो सासे बिमानि माबाखौ आब्रुथिखौ दोनथ'नानै गावनि गथ' नायनाय खांनाय बानायखौ दोनथ'नानै बर' जाथिनि थाखाय बै दाय गैयै फरायसा आफादनि जोंनि बर' बिदा फंबायफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय होबथानानै लाखिनायनि थांखिजों जे बिथाङा ओंखारलांबाय, गावनि साबा फिसाफोरखौ गालांनानै जानजि खाफ्रानानै बै बिदा फंबायफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय बख'नानै लाखिनो थाखाय नाजानायनि गेजेरजों बिथाङा ओंखारलांदोंमोन। बेनि जे मावनाय, बे मावनायनि दिन्थिथियानो जोंनि मोनसे गिदिर मोनसे थुलुंगाखां। आरो दिनै सासे साधारन बिमा गायदेया गावनि गथ'फोरखौ दोननानै जाथिनि थाखाय गावनि जिउखौ बावहैबाय। दा बेखायनो आङो बेखौ बुंनो लुबैदों, दिनै आइजो आफादनि जे थांखियारि उद्देश्य, बे थांखियारि उद्देश्यआ जाथिया जे जाथि हिसाबै थांनानै थानो थाखाय मोनसे राइट्स दङ, मोन्थाय दङ। दिनै जोङो रोंनाय रोङै गेदेर उन्दै गासैबो जोंनि हानायखिनि अबदानखौ जों होबोबाय। दिनैबो जोङो बै गायदे हेलेनानि मावनानै गालांनाय जे अबदान, सेक्रिफाइस, बेखौ नोजोर होनानै जों गासै बर' माहारिया खौसेथियै जयै थांनानै थानानै राजनैतिक भाबै जे जोंहा थांखिफोर दंमोन, इसुफोर दंमोन, बे थांखिफोरखौ जाहाथे जोङो जाफुङागौमानि जाहाथे हमथानानै गाबथानानै जोङो जिउआव आवगायलांनो हायो, गासै आफादफोरजों लोगोसे गासै बर' हारिया, बेखौनो आङो बुंनो लुबैयो। बै समनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादआ जेरैबायदि स्ट्रंलि मोनसे खामानि मावनानै मोनसे ब्रेन महर लादों, नाथाय दिनै फैयै फैयै माबा मोनसे लोरबां जानायखौ दा बै समाव जिहेतु नोंथांमोनाबो गोख्रोङैनो बाहागो लानानै जेरैबायदि बर' समाजखौ जौगानो थाखाय बेबायदि माखासे गाज्रि थासारिफोरखौ फोजोबनो थाखाय खामानि मावो, नाथाय दिनै बेलायाव बेखौ नुनो मोनासै। दा नैबेखिनियाव आं बेखौनो बुंगोन, नोंगौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बै समनि जे स्पिरिट, जे खामानि मावनायनि जे थुलुंगाखांनाय, बै समाव जोंहा जाथिनि मोनसे माने जावरिखांनाय दंमोन। बयनिबो मैखुनाव, थैयाव, जिउआव जाथिया, बर' जाथिया जाथि हिसाबै थांनानै थानांगौ होननानै जोंहा मोनसे सोलायनाय, रिनाइसेन्स, मोनसे जावरिखांनाय दंमोन आरोखि। दा बे थांखिजों आवगायबोदोंमोन। थिग बेबायदिनो जों मावै मावै जोंनि गासै बर' आइजोजों लोगोसे गासै बर' बिमाफ्रा, गासै बिदा फंबाय, बर' रायजो राजायानो जिउयै मोहामै खामानि मावबोदों। दा बिनि गेजेरजों फैनानै माखासे समाव राजनैतिक भाबै माखासे सलुसन जानानै फैबाय, जेरै बिटिसि एकर्ड जाबाय। बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनसे जिरायथ'नायनि मोनसे सममोन बे परिबेसा, बेखौ जोङो नोजोर होनानै जायफोर पलिटिक्सआव थाबाय पलिटिकेल भाबै मावलांथोंसै, जायफ्रा सामाजिक अर्गानाइजेसनफ्राव थाबाय, ससियेल अर्गानाइजेसनफ्राव, बिथांमोनहा बे गावनि लाइनजों मावलांथोंसै, आइजो आफादाबो जोंनि लाइनजों मावलांनोसै होननानै जोङो बेवहाय नर्मेलसि पिरियडआव जों नर्मेल भाबै थादों। आरो खिन्थु हानायखिनि समफ्राव जोङो बैबायदि मुभमेन्टनि दोहौजों खामानि मावाखैब्लाबो ससियेल साइडआव जों खामानिखौ मावबोबाय थादों। दा आं सानो दुरबल जायाखै आइजो आफादनि माबाफ्रा, दा दुरबल जायाखै। जायफोर दैदेनगिरि मावथि, बिथांमोननि जोंनि मावथि दैदेनगिरिफोर दासिमबो दुरबल जायाखै। मानोना जोंना मोनसे परिबेस फैदों, नैबे डेभेलपमेन्टनि माखासे पेकेजफोरखौ लानानै, बिटिसिनि सायाव माखासे डेभेलपमेन्टखौ नोजोर होनानै माने माखासे जोंनि रायजो राजा, गामिनि बिदा फंबायफ्रा माने गोसोबादि खामानि मावलांगासिनो दं। बेनि गेजेरजों सामाजिक भाबै माखासे गोबां अर्गानाइजेसनफोर ओंखारबाय समाज सेबा खालामनो। दिनै बर' समाज दं, साहित्य सभा दं, आरो जोंहाथ' मेइन बर' हारिनि सिनस्रि एबसु दङ, साहित्य सभा दङ, गोबां आफादफोर दङ, आइजो आफादाबो थाबाय। दा सिबिनो बयबो आवगायगासिनो दङ। बेखायनो जायफ्रा जे लामाजों मावदों गावबा गाव हाबाखौ मावलांथों होननानै आइजो आफादा दिनै रावनिबो सायाव रावखौबो माबा होआखै। खिन्थु जोंनि माबायाव फैयोब्ला, आइजो आफादनि माबायाव फैयोब्ला, आफादाव
माखासे प्रब्लेमफ्रा फैयोबा बेखौ आइजो आफादा स्ट्रं भाबै बेखौ आखाइ होयो आरो मावो बै समाव जिहेतु बे नंगौ आइजो आफादा बै समनिफ्राय 4 एप्रिल प्रहिबिसन डे जौ होबथा सानखौ फालिदों दासिमबो फालियो नाथाय समाजाव जोंनि मानसिफ्रा मा होननांगौ बेखौ आप टु डेट जाबाय समाजनि बबे आफादा मा हाबाफारि लादों बेखौ फरवार्ड खालायला गाव लाइफ स्टाइलजों आगान सुरबाय दा साबसेया आइजो आफादनि मावनायखौ गनायो प्रिफारेन्स होयो बेखौ बे रायजो राजा बेक्तियासो मोनथिसिगोन जोंथ' दासिमबो मावगासिनो दं बहाबा बे राजखान्थिनि थाखायनो बेबायदि गुलाय गुजाय हाबफैबाय नामा जायनि थाखाय दिनै जातीय जितु संगठन होननानै जेरैबायदि माहारियारि आफाद मोननाय दुलाराय बर' आइजो अनसादाखौ बेनिफ्राय दोरोदनानै दिनै पलिटिकेला बेखौ थेर बेथेर खालामदों नामा निस्सय माबा मोनसे दं आन्दोआव दा बेखायनो दिनै मा खावलायगोन जिहेतु नुबाय दिनैबो लोब आइजोफोरा फैनांगौमोन दिनैनि सानाव नाथाय फैयासै अबसे दिनै लोब आइजोआ फैनांगौमोन फैनो हायाखै आरो गोजान गारि मटरनिबो प्रब्लेम जिहेतु जोंहा थाखा फैसानि सेरखम सर्स गैया आइजो आफादा जाखिनि दं डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जाखिनि सफैनांगौ बिथांमोना सफैजोब्बाय आरो बेनि गेजेरजोंनो गासै आइजो आफादल' नङा गासै बर' माहारि बर' आइजोफ्राबो नैबे गायदे हेलेना बिथांमोनहा गावनि मूल्यबान जिउखौ दान होनानै जाथिनि थाखाय खामानि मावलांबाय जाहाथे जोंनि फैबाय थानाय जेनेरेसन सेंग्रा सिख्ला इयुन जोलै हान्जा जोंनि बिमा बिदा फंबायफ्राबो जाहाथे बिथांमोननि मावलांनायखौ नोजोर होनानै दासिमबो जाथिनि थाखाय मावलांनो आवगयबो बेखौनो आं खावलायो थैनाय सानखौ जिहेतु नोंथांमोना गायसनदों बेहाय फालिदों मा बुङो बे गिबियावनो आङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै नोंथांमोननि निउस चेनेलनि दारै गासैबो जोंनि बर' रायजो राजा आरो आइजोफोरनिसिम आंनि गोरबोनि सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोयो दा दिनै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा थांनाय 2003 मायथाइनिफ्रायनो गायदे आरो हेलेनानि थैनाय सानखौ मोनसे बर' बिमा सान हिसाबै गोथार बर' बिमा सान हिसाबै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा फालिबोबाय थादों दिनै 23थि जाबाय फालिनाया दा बाहाय जों नैबेखौ हयथ' दिनैल' बुंनाय नङा जों गोबां समावबो बुंबोदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जि गायदे आरो हेलेनानि थैनायनि जि मावबोनायनि जि बिहोमाया हयथ' गोबां बर' रायजो राजानाव बयनिबो खोमायाव हाबदों आरो बयनिबो गोसोआव दङ जे गायदे आरो हेलेनाया मानि थाखाय मुंख्लं जादोंमोन हयथ' दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेखौ जों मानो मुंख्लं हिसाबै जों बेखौ सिक्रिटि होबोदों बेखौ जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा आगोलनिफ्राय बुंबोबाय थादों आरो गोबां जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादानो बेखौ मोजाङै मिथिगौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंबोबाय थानाय बर' बिमा सान बेजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे सुक्लाय बाजार गेजेराव जाय मुसुखा बे गोथां मुसुखा बेयो सोरबा थैनायनि थाखाय नङा बे गोथां मुसुखा सासे बिमाया फिसा बानानै दैहु लानानै जि मुसुखाखौ बेखेवनो होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे दिनैनि बे मुसुखानि ओंथिखौ आं एसे बुंनो लुबैयो जिहेतु बर' बिमाया न'खर सामलायनायजों लोगोसे जोंनि न'खरनि रांखान्थिनि बिथिङाव जेसेबां खामानि जायो बेखौ बिथांमोना मावजोबनो नाजायो आरो बेयाव मोनसे जिहेतु आइजोफोरनि मोनसे हाथायबो दङ बे हाथायाव जों नुनो मोनो जे आइजोफोरा बेवहाय फालांगि खालामनानै न'खर सामलायगासिनो दङ बेनि अनगायैबो जेसेबां जोंनि आइजोफ्रा न'खर सामलायनायनि थाखाय रांखान्थिनि बेलायाव एबा जोंनि समाजखान्थि एबा जोंनि सोलोंथाइ बिथिङाव आवगायलांनो थाखाय जिहेतु जोंहा रांखान्थिनि प्रयोजन बेखौ गासैखौबो बिसोरो जोंनि आइजोफ्रा नारा नाथा नाजानानै बिथांमोना जेरै हायो न'खरखौ सालायलांनायनि थाखाय नाजायो आरो बे गोथां मुसुखा बेखेवनायनि ओंथिखौ नुनानै एबा जाय बिथांमोना सानखांनानै बानायदों बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन आङो बिथांमोना जिहेतु आइजोनि जाय सांग्रांथि एबा जोंनि मोनसे नेरसोन हिसाबै बे मुसुखाखौ बानायदों आरो बिथांमोना हयथ' माबा मोनसे गोसोआव थिरांथा लादों जे आइजोफोर नङाब्ला जोंनि समाजाबो बा जों रांखान्थियावबो खहा जागोन जे बेखौ सानदों बिथांमोना आरो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आंनि दिनै बे मुसुखाखौ बेखेवना होदों आरो गासैबो आइजोफोरा जाहाथे जोङो मोजाङै थांनानै थानो हायो जों न'खर हिसाबै जोंनि समाज हिसाबै आरो जोंनि देहायारि बिथिङाव जाहाथे जों मोजाङै मोनसे
गोग्गो देहा लानानै जों थांनानै थानो हायो बेखौ आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबो